आङो न'आवनो दं न'निफ्रायनो नै लाइभखौ बानायनाय जादों थ' लोगोफोर गासिबो इउटुबार जानो गोसो जायो नङासै सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गासिबो इउटुबार जानो गोसो जायो नङासै दानि दिनावथ' गासिबो फेसबुकफ्राव भिडिअ बानायो सोरबा इउटुबाव भिडिअ बानायो नङासै 2025आव सोर इउटुबार जानो लुगैदों लोगोफोर आं बायदि इउटुबार जानो लुगैदों सोर 2025आवहाय कमेन्ट खालामबानो जाबाय सोर 2025आव इउटुबार जानो लुगैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय गासिखौबो फोरोंलांगोन लासै लासै आङो जाखौ रोंदों जाखौ रोंनानै मोनबोदों गासिखौबो फोरोंलांगोन आरोना नोंथांमोननो लोगोफोर इउटुबार जानाया गोरलै बाथ्रा नङा इउटुब चेनेल खुलिनाया गिदिर बाथ्रा नङा इउटुबाव खामानि मावनायासो गिदिर र' लोगोफोर सेटिंआ एसे प्रब्लेम जादों आंनिया नै माबा माबि ओंखारबाय थादों र' गासिखौबो लासैनो खिथाजोबगोन बेगावसो थांदों नै माखौबासो नुसिगौमोन माथो लोगोफोर ना बेगावसो थांदों नै माखौबासो नुसिगौमोन एकदम न'आवहाय बायदिसिना खामानि मावगासिनो दं आङो माने अरावहाय जिरायना दं नालाय बेनिखायनो आङो नैबे लाइभखौ लाबोदों आरोना फन फैलायबायलै फन फैदों सासे आदा फन खालामदों र' फन फैदों सासे आदा फन खालामदों थ' गासिबोथ' इउटुबार जानो गोसो जायोना लोगोफोर दा इउटुबारखौ नोङो माबायदि जागोन माबायदि भिडिअ बानायनांगोन इउटुबाव ओमफ्राय आरो चेनेलखौ माबोरै खुलिगोन गासिबो एकदम डाउट जायो आरोना चेनेलखौ माबायदि खुलिनांगौ माबायदि गासिबो रोङा नङा होमबा चेनेल खुलिनो गासिबो रोङा ना इउटुब चेनेलखौ माने माबायदि खुलिनांगौ माबायदि चेनेलखौ खुलिनानै सेटिंखौ बोरै खालामनांगौ रावबो रोङा ना किसुमाना रोंखायो जायफ्रा रोङा दा नोंथांमोना जायफ्रा रोङा चेनेल खुलिनो गोसो जादों इउटुब चेनेल खुलिनानै भिडिअ बानायनो गोसो जादों नोंथांमोना आंनाव फैबानो जाबाय आङो चेनेलखौ खुलिनानै हरगोन ओमफ्राय नोङो खामानि मावब्लानो जाबाय आरोना चेनेलाव नोङो माबायदि खामानि मावो नोङो माबायदि भिडिअ बानायगोन नोङो गावनो डिसाइद खालामनानै भिडिअखौ बानायब्लानो जाबाय आरोना ब्लग बानायगोन ना दैलि कुकिंनि बानायगोन ना दैलि जानायनिल' बानायगोन ना ट्रेभेलिं बेरायनाय बानायगोन ना मेथाइ खननायनि बानायगोन बेयाव मोनफा मोनफा केटेगरि थाजोबखायो आरोना लोगोफोर आंबो माने गिदिर इउटुबार नङा दासो आंबो रोंलांदों माने आङो जाखौ रोंदों जाखौ माने रोंनानै दायो हमनानै मोनबोदों मोनथिबोदों बेखौ नोंथांमोननो सेयार खालामदों आरोना लोगोफोर आंबो बिराद खस्थ' खालामबाय 3 बोसोरानो जाबाय बे चेनेलाव खामानि मावनाया ओमफ्राय दिनैसिम 3 बोसोरनि उनावसो आङो दिनैसिम माने 3K साबसक्राइबार मोनदों आरोना लोगोफोर आंनिया माने मिक्स कन्टेन्ट जाबाय मिक्स कन्टेन्ट मालाबा आङो जेखौ मोनो बेखौनो हगारोमोन जेराव थाङो माखौ मोनो बेखौनो खेबना लाबोयो बेनिखायनो माने आंना मिक्स कन्टेन्ट जाना दं आरोना चेनेला बेनिखायनो माने एसे भिउसफ्राबो माने एसे जानला मानला फैयो अबेबा भिडिअ'आव मोजां फैयो अबेबा भिडिअ'आव फैस्राया अबेबा भिडिअ'आव 10 जन फैयो अबेबा भिडिअ'आव 20 जन फैयो अबेबा मोनसेयाव 100 जन फैयो होमबाबो आङो भिडिअ होनायखौ गाराखै आरोना लोगोफोर एकदम भिडिअ होबाय थादों आङो बे चेनेलावहाय भिडिअ होयै होयै दिनैसिम माने 300तानिबो बारा जाबाय आरोना आंना भिडिअ'आ बे चेनेलाव होनाया र' लोगोफोर
बे चेनेलाव आङो भिडिअ होनाया 300तानिबो बारा जाबाय आरोना ओमफ्रायसो नै बे बोसोराव माने 2025आव नै बे दाखालि थांनाय जानुवारि नैबे फेब्रुवारि गेजेराव माने 3000निबो बारा जाबाय आरो ना साबसक्राइबारा 3K प्लास जानानै दं आरो ना दायो बेसेबा गोबावनि उनावसो आरोना ओमफ्राय सोरनाबा माने भिडिअफ्रा कन्टेन्टफ्रा मोजां जायोब्ला सोरनाबा माने भिडिअफ्रा मोजांब्ला एकदम माने सानसेयावनो भाइरेल जायो आरोना सोरनाबा बिदिनो माने भाइरेल जानानै मालाबा सोरनाबा सानसेयावनो 1000बो जानो हागौ सोरनिबा साननैजों जानो हागौ सोरनिबा मास मोनसेयावबो जानो हागौ सोरनावबा बोसोरसेयावबो जानो हागौ आरोना सोरनाबाथ' माने जायाबो जानो हागौ सानसेयावनो सोरनाबा 2 बोसोरावबो जायाबो जानो हागौ एकदम माने इउटुबा ओरैबायदि माने मोनसे ओरैबायदि डेन्जार माने बेयाव खामानि मावनांगौआ एकदम गोरलै नङा आरोना लोगोफोर नोङो एसे फेमास खाबा एसे भाइरेल जालाबायनायब्ला एसे फेमास खाबा नोङो जल्दि ग्र' जागोन आरोना जल्दि माने नोङो भाइरेल जागोन आरोना चेनेलाव ओमफ्राय नोंखौ दा रावबो सिनायथारा रावबो नोंखौ मिथियानो नोंखौ नुफेराखै ससियेल मिडियायाव दा नै बिसिनिया एसे प्रब्लेम जायो आरोना भाइरेल जानो चेनेल खुलिनाया गिदिर बाथ्रा नङा लोगोफोर इउटुब चेनेल खुलिनाया नोंनि चुटकियावनो 10-15 मिनिटआवनो खुलिनानै हरनो हायो आङो इउटुब चेनेलखौ आरोना लोगोफोर इउटुब चेनेल खुलिनाया गिदिर बाथ्रा नङा इउटुब चेनेलाव खामानि मावनायासो गिदिर बाथ्रा आरोना नोङो मा स्टाइलाव खामानि मावगोन मा भिडिअ हगारगोन माबायदि भिडिअ हगारोब्ला आंनि भिडिअखौ नायगोन माबायदि आङो अडियन्सखौ आंनि चेनेलाव बोना लाबोनो हागोन नैबेफोरसो आरोना लोगोफोर मेन खोथाया दा नोङो चेनेलखौ खुलिनानै आरो नोङो दिनै भिडिअ हगारलायबाय आराम उन्दुना थालायबाय नोङो मास मोनसे उनाव आरो मोनसे हगारलायबाय बिदिनो सप्तासे उनाव मोनसे हगारलायबाय बिदिब्ला जाया नोङो सानफ्रामबो भिडिअ हगारनांगोन खिन्थु जायो नोंनि भिडिअआ जुदि कुवालिटिनिब्ला नोंनि भिडिअआ ओरैबायदि माने नायजाथावब्ला सानसेयाव खनसे सानथामजों खनसे बिदि हगारब्लाबो जायो आरोना दा माने आंनियाथ' चेनेला दा फिसा नालाय दासो एसे माने मानसिफ्रा मोनथिहांदों ओंखायनो आङो सानफ्रामबो भिडिअ हगारबाय थायो बेयावहाय जा माने भिडिअ हगारो नै बेफोरसो वाच टाइमा प्लास जाबाय थायो नालाय ना नङाबा वाच टाइमा माइनास जालांबाय थायो भिडिअ हगारबाय थानांगौ सानफ्रामबो आंनाथ' नै दिनै गैलालाय नोंसिनि चेनेलखौ गासिबनिखौबो खुलिनानै हरगोन आं सोर चेनेल खुलिनो गोसो आंनियाव फैबानो जाबाय आंनिया गामिया जाहैबाय 2 नम्बर बाटासिपुर सोर इउटुब चेनेल खुलिनो गोसो 2025आव इउटुबार जानो गोसो इउटुबार जानानै हाजार फैसा खामायनो गोसो नोंथांमोना सानदों नामा इउटुबार जाबानो इउटुबाव भिडिअ बानायबानो लोगो फैसा मोनगोन मोना माब्लाबाबो 3 बोसोर जाबाय आङो नै खामानि मावनाया दासिमबो थाइसेबो मोनाखै मानि थाखाय इउटुबनि बिखय जेबोखौनो मिथियामोन ना दासो एसे मोनथिबोगासिनो दं आरोना खिन्थु नोंथांमोननि हरनायाव चेनेलालाय मनेटाइस जाबाय डलारबो $2 जासिगोन आरो $2 जाहां जाना दं बारा गोबाव जायाखै मनेटाइस जानाया चेनेल मनेटाइस जानाया नै थांनाय नैबे जानुवारियावनो जादों आरोना जानुवारि मासाव नैबे जानुवारियावहाय जादों बारा गोबाव जायाखै ओमफ्राय नोंथांमोनहा चेनेलखौ खुलिनानै चेनेलाव खामानि मावनांगोन आरोना होमबासो नोंथांमोननिया ग्र' जागोन सोर 2025आव इउटुबार जानानै फैसा खामायनो गोसो चेनेल खुलिनो रोङा गोसो लाबोबानो जाबाय जिराय आथिं साजोब्बाय सिंबो सादों अरावसो जिरायदोंमोन आं अरावसो जिरायना दंमोन दायो न'आव हाबफैलायबाय आंनि बायला जिला गोबाय देरायाव हाबफैलायबाय आरोना दा नोंथांमोना माने सोर इउटुबार जामारनो गोसो 2025आव फै आंनि खाथियाव चेनेलखौ खुलिनानै हरगोन गले बुंदों आङो थगाया आङो नोंथांमोनखौ चेनेल खुलिनाया गिदिर बाथ्रा नङाना चेनेलखौ खुलिनानै हरगोन जाय बिथांमोना चेनेलाव दा गोदान फैदों साबसक्राइब खालामनानै ला जुदि गोदानब्ला चेनेलाव लाइनफ्रानो एकदम बेयाव मोनसे ना एकदम खोमसि नै स्रांआनो मोजांखौनो नुवाखै दा लोगोफोर लाइभखौ बारा गोलाव खालामा दसे थाबावनोसै
ओमफ्राय दा नोंथांमोना सोर सोर गोदान फैदों एसे साबसक्राइब खालामना लादो सापर्ट खालामदो दैया दुंबाय प्रब्लेमलै एकदम मबाइलाबो प्रब्लेम लाइटफ्राबो नै खोमसिथार ए माइयावबो दै जेयावबो दै गैयालै आखाइ सुनो दै नागिरदोंमोनलां दैयानो गैया फिल्टाराव गोजांदों लोगोफोर बोथोरा बारा थान्दा नङा होमबाबो गोजांदों गस्ला गानाखै सोर सोर गोदान फैदों एसे सापर्ट खालामदो साबसक्राइब खालामदो ओंखाम जानो एसे लाबाय दै दायो नै लायबावबाय बिदिनो जानोसै ओंखामखौ मा ओंख्रिजों जागोन र' 1 सेकेन्ड लोगोफोर ओंख्रिया दिनैना एकदम माबासो नै मिरामिस नैयो लाफा खारै बेनिफ्राय बेयो जाहैबाय कबि ओमफ्राय बेलाय मा बुस्थु नुयो अह बेयो माबा सब फान्थाव सब दिनै मंगलबार ना मंगलबारावहाय ना बेदर जाया आरोना जोंहा ओमफ्राय नोंथांमोना इउटुबार जानो लुगैमारदों दा 2025आव फैदो सोर सोर इउटुब चेनेल खुलिनो गोसो खाथि खालानिफ्राबो जानाय जाबाय जानाया सिगां बाखि खामानिया उनाव आरोना लोगोफोर नोंथांमोनखौ एसे हेल्प खालामगोन आंबो मदद खालामगोन आङो जाखौ माने रोंदों माखौ जेखौ रोंनानै फैदों नोंथां गासिबोथ' चेनेल खुलिनो गोसो जायो नालाय खामानि मावनो गोसो जायो फेसबुकखौ खिन्थु आं बारा मिथिया दै इउटुबखौबा खिन्थु आं मिथिबाय आरो ना ट्रेन फैबाय एकदम दावरावथार बेनिफ्राय कबि भाजा आंथ' जाबायानो दिलिनलायदों लाफाया दिलिनलायदों ओंखामखौ जागोना लायनो र' लोगोफोर मिरामिसबाबो देन्जार जानो हायोलां देन्जार जाखायो ट्रेन फैदों ट्रेना थांग्रोथोंसै दावरावथारलै ट्रेना
ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर सोर इउटुब चेनेल खुलिनो गोसो सोर सोर माने इउटुब चेनेल खुलिनानै भिडिअ हगारनो गोसो फैबानो जाबाय दे फैनानै लोगो हमबानो जाबाय खुलिनानै हरगोन इउटुब चेनेलखौ गासिबो इउटुबार जाजोबनांगौ उन्दै गिदिर बोराय बुरि साफ्रोमबो साक्सेस जाबाबो जायाब्लाबो चेनेलखौ खुलिनानै खामानि मावनो सोलोंनांगौ थ' बिदिब्ला लोगोफोर बारा गोलाव खालामला लाइभखौ एसेनोसैमोन मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होबानो जाबाय नोंथांमोनखौ फोरोंलांबाय थागोन उननि समावहाय चेनेलखौ माबायदि खुलियो भिडिअ लाबोगोन आं थाबैनो दा नोंथांमोना नेनानै थाब्लानो जाबाय आरो गोदान साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय दै लोगोफोर एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि थ' लोगोफोर एसेनोसै